Hersau dergau मास्टारा मुसौ सरायै सराया मास्टारा खुरिया ख मास्टारा हिन्जाव मोनाख बेफोरा बे बुंनानैहाय गोबां डायलग होनाय आङो जोहोलाव सिख्लाफोरखौ खोनानो मोनोमोन। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बानायदों जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाम्फै बारै गामिनि 7 मासनि गथ'आ थेखा गंथाम थुनानैहाय रुंसालि जादों होननाय। दा आं बिनि सायावहाय ससे भिडिअ बानायनो सानदों। माने आं बिनि ससे भिडिअ क्लिप मोनदों बे गथ'आ ओरैबायदि नायनो समायनामोन, ओरैबायदि मोजां गथ'मोन। नोंथांमोनाबो बे सर्ट भिडिअ क्लिपखौ नुयोब्ला नोंथांमोनाबो अनखांनाय फैगोन गोसोआवहाय। खोथाया ओरैबायदि जाहैबाय माने बाथ्राया सैथो नंमारगौना नंमारा, माने बिजि थुनायजों थैदोंना थैयाखै बेखौ नायबिजिरनो थाखाय डक्टरनावहाय फाथायहरदों होनना बुंदों। माने दासिमबो रिपर्ट सफैथ'वाखै। दा नेथ'नानै दं बयबो रिपर्टखौ नायनो थाखाय। रिपर्टआसो मा जायो इसोरासो मिथिसिगौ। रिपर्टखौसो नंखाय खालामो ना नंगुयैखौ खालामो, दा बेसो समासो खिन्थासिगोन आरो बिनि सायावहाय इसोरासो मिथिसिगोन। बेनो आंनिफ्राय इसोरनावहाय फिसा आर'ज, जायफ्रानाखि बेखौ नायबिजिरगासिनो दङ बिनि सायावहाय बेखौहाय मोजाङै सैथोयै बिजिरनानै खोन्थायो रायजोनि सिगाङावहाय। आङो बेखौनो इसोरनाव फिसा आर'ज खालामबाय। आरो नोंथांमोना आङो दिन्थिनोसै भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो। आंनि गोसोआ दाख्लै बे निउसखौ नुनायनि उनावनो ओरैबायदि बिग्रायखांदों, ओरैबायदि रागा जोंखांदों। आरो दा नैबे भिडिअ क्लिपखौ नुनानैहाय आङो ओरैबायदि बिग्रायखांबावबाय गोसोआवहाय। माने एसेबां गथ' अन्थाव बाथाव 7 मासनिल' गथ', बेफोरथ' बिदि जाथावामोन। आरो बिजिखौ थुनो फैबाय जेब्ला मोजाङै नायबिजिरग्रो, ओमफ्राय थु। बेसेबां पावारनि बिजिखौ बियो सहायनो हागोन बेफोरखौ नायबिजिरनाया मोजांग्रो। डक्टर आसाफोरनिसिम आंनिफ्राय बेनो खावलायनाय। नोंथांमोना जुदि सोरनावबा नेक्स्ट टाइम बेफोरबायदि बिजि खालामनो थांदोंब्ला नोंथांमोना बे गथ'नि सायाव नायबिजिरग्रोनाया सिगां। नाथाय बेखौ सानना हवा बिजि खालामनाया आंनि थाखाय मोजां नङा आरो बयनिफ्राय थाखायबो मोजां नङा। बियो एफेक्ट लाबोगोन देहायाव। माने बांसिनानो दायो सन्देह माने बिजि थुनानैसो बियो जादों। नाथाय दा नायबिजिरनाय बिलाइआ माब्ला सफैयो बेसो खिन्थासिगोन। दा नायबिजिरनाय बिलाइखौहाय नंखाय खालामो ना सैथो खालामो बेखौ इसोरासो मिथिसिगोन आरो समासो खिन्थासिगोन। सिगां आङो उन्दै समावहाय जोबोद बाथ्रा खोनायोमोन जेब्ला आङो 2 थाखोआव फरायो। अब्ला गोबां बाथ्रा खोनायोमोन आं। हेrsau dergau मास्टारा मुसौ सरायै सराया मास्टारा खुरिया ख मास्टारा हिन्जाव मोनाख बेफोरा बे बुंनानैहाय गोबां डायलग होनाय आङो जोहोलाव सिख्लाफोरखौ खोनानो मोनोमोन जेब्ला आङो उन्दै सममोन बे समावहाय। नाथाय बैसोर मानसिया दिनैसिमबो रोंगौथि लानो हायाखै दे। बियो सैथो बाथ्रा, आङो नोंथांमोननो खोन्थायो। नाथाय नै मैया दाख्लैसो गोदानै फैनाय नानिमोनखौहाय बेफोरबायदि गोबां बायदि बायदि खोथा बुंनाय खोनादों। आं बे खोथाखौ रिपिट खालामनानैहाय नोंथांमोननि सिगाङाव बुंनो गोसो गैया। नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ ससे नायबानो जाबाय। नाथाय बैफोरबायदि बुंग्रा स्टुडेन्टफ्रा दिनैसिमबो रोंगौथि लानो हायाखै आरो लेखा गोरों जानो हायाखै। गावनि फोरोंगिरिखौ बेफोरबायदि बुंनानैहाय मान सनमान गैयि खालामनाया जोबोद गोरोन्थि। बेखायनो बयबो स्टुडेन्टफोरखौ आं खावलायो नोंथांमोना बेफोरबायदि बुंनो नाङा, बेफोरबायदि जानाङा। दा बिथांमोना गावसिनि गोरोन्थिनि थाखाय निमाहाबो बिखांबाय बिथांमोना। आङो बे निमाहा बिनाय भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो देखायनो गोसो गैला। बिथांमोना दा गावसिनि गोरोन्थिखौहाय मानिना लानानैहाय दा गावसिनि फोरोंगिरिजोंहाय निमाहा बिलायबाय, गोरोबनायाव फैबाय। आरो नेक्स्ट टाइम रावबो स्टुडेन्टफ्रा गावनि फोरोंगिरिखौ बेफोरबायदि मान सनमान गैयि खालामनो नाङा, मान सनमान गैयि राव बुंनो नाङा। आंनिफ्राय बेनोल'। आरो आं जेबो बुंनो गोसो गैया। नाथाय नोंथांमोना गावसोरनि फोरोंगुरुफोरखौ बेफोरबायदि रावजोंहाय रायनाङा आरो बुंनाङा, मान सनमान गैयि खालामनाङा। जाय स्टुडेन्टआ गावनि फोरोंगिरिखौ मान सनमान गैयि खालामो, जाय स्टुडेन्टआ गावनि फोरोंगिरिखौ रायो, बै स्टुडेन्टआ मालाबाबो रोंगौथियाव साक्सेस जानो हानायखौ आं नुहुराखै। दा बेनिखायनो बयबो बेफोरबायदि बुंनाङा। गावनि फोरोंगुरुफोरखौहाय सनमान दोननांगौ, मान दोननांगौ, रेसपेक्ट खालामनांगौ। आङो नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो बे नोंथांमोननि सायाव थाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायबाय थानो मोजां मोनो, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, हायोब्ला शेयार खालाम,
लोगोफोरनो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो बाय बाय